Hello everyone, welcome back to my channel. This is Freedom Collection. Dayo जों माने फुल खेला नायनो हायदोंमोन आरो छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी नै सासे बिराद गरम जादों कि Cingin jar gurung jagra belum. Cingse medical hai biar nada ye cingse ma baca baca. NLP versus Garo Masti versus Sabit Harnarna da game amfai da जों इखौ नायनो हागासिनो जोंनि मानसिफोर दङ ओमफ्राय दा आंजों दङ माखासे लोगोफोर दङ आरोना ओमफ्राय आं दा नायबाय थादों नायनानै ओमफ्राय दा माने NLP फोरा सोनानै दङ आरोना गरसेखौ NLP फोरा सोबाय ओमफ्राय दा गार'फोरा बिराद गरम जाना दङ आरोना गार'फोरा बिराद मोजां गेलेदों गार'फोराबो नायनो हागोन नोंसोरो र' दायो आङो एसे बाइकिं थांनानै खिथिबावो माबायदि प्लेयारफोर खारोना एलसुआ खेल देखायसिगोनलै नै थांबाय हारसिं प्राइस फिक्स खिथिगासिनो दं Brother, standard money, football freestyle. First prize, second prize. সকলো দৰ্শকক মনোৰঞ্জন কৰাব বুলি মই তেখেতৰ ফ্ৰীষ্টাইলটো আৰম্ভ কৰিবলৈ অনুৰোধ জনাইছো। दायो जोङो प्रसाद जानोसै आरोना गेमाव प्रसाद मोनसे नै दे पाले प्रसाद खामनो जागोन बेसने पाले खाम दे पाले दे पाले प्रसाद जागोन
Hello everyone, welcome back to my channel. This is Freedom Collection. Dayo जों माने बल खेला नायनो हायदोंमोन आरोना जोङो बल खेला नायखांनानै जोब्बाय जोङो दायो न'आव थांसै NLFB-फोरा देरहाबाय आरोना दायो NLFB-फोरा देरहाबाय प्राइज मोनलांसिगोन खिन्थु प्राइजआ बेसेबां बेसेबां मोनगोन मिथिया ओमफ्राय दा जों नायखांबाय नालाय जों थांसै आरो टिटिरि टिटिरि नायखांबाय देरहाबायना